खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नै लोगोफोर मैगं गायफैलायबाय जोंहा एसे बारियाव एसे जोगोनार माबा माबि रज'हांबाय नै लाव फिथाइबो खानानै लानानै थांफानोसै गोलोमबाय हाग्रा सावदों अखायानो हायाखै नालाय मैगंआनो जानो नागिरा दासो गायलाबायनोसैलाय एसे लावा एसे मोनजाबाय नै बिथिं gorsi बिफां मोनजाबाय फान्थाव गायनो नागिरदों फान्थाव लाव खाखांबाय नै हाग्रा साजों बिलाइखौ सावजोब्बाय गैला सेस अरा नै नुदों मारै जाजोबखो नै बेयाव एसेल'सै बिलाइआ खाथियाव थांनानै देखायजाया लोगोफोर अरा नैलाय बिब्दि बाब्रा गोलोमजोब्बायसो नुदों अरा जोंनिफ्रायबो गिदिरसिन अरा नाथाय बिलाइ थिलाइ बोजोब्बाय बार बायदि बियो जोंनि न' फुराना नै मामा आयो फिसाखाय नै लावा गिदिर नै लावदुं मोजांथारना बेयो हिफादनो मोजांना नै बेयाव मैगं गायदों फुरा मैगं गायजोबनाय बेयावबो फैदो नै बेयावबो नै बावबो दंबावो बैयावसो दं अरा थाबोबाय नै बिलाइआ बैयाव खाहैबाय नै बै लावदुंखौ नै न'आ न' फुरानाया गोदान साल माबा माबि रं थं नै हाग्राया सावगासिनो दिसिया मा बुथुमगासिनो बुथुमनानै हरगासिनो बैयाव फान्थाव गायलायबाय फान्थाव बिफां दासो गायहांदों अरा गोमोनसै ना ब्ला ब्ला जोंथारनानै नै गोमोरलांजोबसै फैदो बारा गोथौ हाबहैनांला हानानै लाबाय लाव थाइसे औ दाबो खामखाङाखै होगासिनो ब्ला ब्लानो बोरै बै खनायाव होगासिनो खामनाया खाथियाव दा थांसै दे बै खनायाव ब्ला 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 जोंगासिनो दाबो लोगोफोर बार बारनायखाय खामलांजोबबावसैमोन एरहरनांबायसो बेंगासिनो दिसाजों आंजों नै साना सुइट्स लाबोलायबावबाय जाग्रा लाना फैबावबाय औवासुङा खोब खोदोम हगा पता नहीं मा जादों नों आं साना बेखालाय थफ्लाखौ नै होगासिनो नै दिसाजों आंजों जानाया दा थांना gorsi खाहैनोसैलाय लामायाव दाखोर सावनानै बैग्रिया जोंना आसार बानायनाया होथारसै आसार बानायबा देखायगोन ना गाइसमोननो औ आं गाबोन नङा समफोर बानायग्रोनोसै खनसे नै आनैमोना gorsi खासैलाय नै gorsiया जासिगोन बेखौ गबा गब उदैयाव थांसिगोन गाबोन फुङाव एवजानोसै ना नै गोलाव गोलावथार प्लास्टिकआव सोबाय प्लास्टिकआबो गैया नालाय नै मामानि आखायाव एसे नाहरदोलाय आंनियाबो नै होथेबाय
सिङाव थांनानै देखायसै आंलाय एसे हाग्रा बारिखौ नै हाग्रा बारियाव सफैबाय आं नै गोजौआव साइज नुथारोना खानाय हेबनाय बायदि आं बेखौनो हेबसनबायमोन ओइ गरसिया गरसिजों